Hello everyone, welcome back to my channel. Ang dayo laमायाव दङ लोगोफोर सासे आदैनि सारादु जानो थांगासिनो स्कुटियावसो दङ बिराद गरम सान्दुं गोसा ओंखायनो एसे बेलासि होबाय थांगासिनो ओमफ्राय सानबाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै ओमफ्राय लामानिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आङो लोगोफोर नोंथांमोना जोबोद सिनायलांगोन होननानै आसा थाबाय अब्ला नायलांबाय था आं एसे नोंथांमोननो शेयार खालामनो ट्राइ खालामगोन सासे दिदि बबिता दिदि ओमफ्राय आं जों सानैजों थांगासिनो स्कुटिजों अब्ला नायलांबाय था नोंथांमोना वैसे बहुत दिनों के बाद मिला ना दीदी बहुत दिन मतलब 1 साल ही हो गया। हाँ एक दिन दीदी के घर में तो क्या था ना हाँ हाँ एक दिन वही लास्ट था कोई जाता थांगासिनो जोङो बहुत बोसोर 1 year जाबायमोन जोङो गेप लोगो मोनलायिया दिनैसो लोगो मोनलायबाय ओमफ्राय दायो थांगासिनो लोग दोनों अच्छा दोस्त है। बहुत अच्छा फ्रेंड है दोनों झगड़ा भी करता है हाँ बीच बीच में हाँ झगड़ा तो करना नंबर 1 है हाँ, एकदम उसी को तो दोस्त बोला जाता है ना। झगड़ा प्यार में तो झगड़ा होता है ना हाँ, अगर प्यार नहीं है तो झगड़ा कैसे होगा तो थांगासिनो गाइसमोन फाइनाली जोङो मोनफैबाय हाबनोसै आरोना बिसोरनि न'आवहाय बे आब'मोननि न'आवहाय मोनफैबाय आरो जोङो ओमफ्राय हाबनोसै आरोना बेनिबो गार्डेन आगे वाला घर फाइनालि मोनफैबाय हाबनानै लानोसै होमब्ला लोगोफोर जोङो यही था ना घर हाँ वो आगे में दीदी ओए दीदी कांची बेखौ नांला एफाबां नांला की खाया से मजा जानोसैलाय बिबु बिखा बिथै जाख'नोनो हाला नै जाग्राफ्रा जेव नो बे ना बाथोन बायद' पनीर खाया सो पनीर अरे तू खावा नहीं मजा खा लो खा पनीर कैसा हुआ टेस्टी खा लो थांसै औ दे जाखांबाय माखांबाय एसे जिरायबाय नैबे मादैया ओमफ्राय जोङो दायो थांफिननोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय रोजा साबायखर थेंक इउ स' माच बाय